मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ आं फिन बरायबाय लोगोसे नोंथांमोनखौ आं आसा खालामो बे भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायो मानोना बे भिडिअआ नायथावना आरो बे भिडिअआ सोलोंथावना बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना गोबां खोथा मिथिनो मोनगोन स्टेट बैंक अफ इन्डियानि सायाव स्टेट बैंक अफ इन्डियानि जायफोर कास्टमार दङ बिथांमोननि सायाव हेकारा दिनै टारगेट बानायना लादों आरो जायखिजाया थासारियावनो हेकारा स्टेट बैंकनि कास्टमारनि सायाव एकाउंट को हेक खालामनांगौ आरो हेक बानायनानै बिथांमोना बिथांनि बैंक बेलेंस को जिरो बानायनांगौ बेनि थाखाय बिथाङा हेकारा मा खालामो गिबियावनो मोनसे मेसेज हरो आरो मेसेज हरनानै बे मेसेजाव ओरैबायदि लिरना थायो नोंथांनि जितुबा इनकाम टेक्सनि रिटार्न फान्डखौ नोंथाङा बे लिंकखौ क्लिक खालामबा नोंथाङा रिटार्न फान्डखौ मोनफिनगोन बेफोरबायदि लिरना थायो आरो जेब्ला बेफोरबायदि ओपन खालामो मेसेजखौ नायनानै अब्ला बेयाव गासै डिटेल्सखौ बिनाय जायो बिनायनि उनाव बे गासै डिटेल्सआ हेकारनि सायाव थाङो आरो थांनायनि उनाव हेकारा बे डिटेल्सखौ लानानै बिथांनि एकाउन्ट्स एबा बैंक बेलेन्सखौ जिरो खालामनो मोन्थायखौ मोनो जानो हागौ नोंथांमोनाबो स्टेट बैंक अफ इन्डियानि एकाउन्ट्स दं आरो नोंथांनाव जुदि एकाउन्ट्स दङबा बेनिफ्राय नोंथांमोना सांग्रां जानानै था मानोना बेफोरबायदि जेन नोंथांमोना बेफोरबायदि हेंथा एबा जेथोआव नोंथांमोना गोग्लैया बेनि थाखाय आं नोंथांमोनखौ मिजिंथियो लोगोसे नोंथांमोना बेनि थाखाय स्टेट बैंक अफ इन्डिया गावनि टुइटार पेजाव 2 नभेम्बर खालाराव मोनसे टुइटाराव टुइट बानायदोंमोन आरो बे टुइटाव मा लिरनाय दं बेखौ नायगोन आरो बेयाव मेसेजाव लिरनाय दङ आं मेसेजखौ बेयाव होबाय नोंथांमोननो बे मेसेजाव लिरनाय दङ नोंथांनि एकाउन्टआ डिएक्टिभ जादों आरो नोंथाङा बेखौ एक्टिभ बानायनो थाखाय जोंनि लिंकखौ नोंथाङा क्लिक खालामजाबा आरो क्लिक खालामनायनि उनाव नोंथाङा मिथिखागोन मा जागोन नोंथांनि गासैबो डकुमेन्टआव बेयाव जमा जागोन आरो जमा जानायनि उनाव नोंथांखौ हेकारा हेक बानायगोन लोगोसे माबायदि मेसेज हरो लोगोसे बेनिफ्राय माबायदि बारग'नांगौ बेनि सायावबो सावरायगोन अब्ला नोंथांमोना मेसेजखौ नायनाला बेबायदिबो मेसेज हरनांगौ नङाबा नोंथांखौ हरनो हागौ नोंथांनि इनकाम टेक्सनि रिटार्न फान्डखौ नोंथाङा बे लिंकखौ क्लिक खालामबा नोंथाङा मोनगोन बेबायदिबो मेसेजखौ बिथांमोना हरनो हायो हरनानै जेब्ला नोंथाङा बे लिंक एबा URL आव नोंथाङा क्लिक बानायगोन नोंथाङा रिटार्न फान्डखौ मोनफिननो थाखाय अब्ला नोंथांनि गासै डकुमेन्ट्सखौ नोंथाङा फिलआप बानायनो हागोन अब्ला नोंथाङा फिलआप बानायनाय लोगो लोगो हेकारनि आखायाव गासै नोंथांनि डकुमेन्टआ मोनगोन बेनि उनाव हेकारा नोंखौ एसे समनि गेजेराव नोंथांनि एकाउन्ट्सखौ हेक बानायनानै नोंथांनि एकाउन्ट्सखौ जिरो बानायनो हागोन बेनि अनगायैबो बायदिसिना थासारिजों नोंथांखौ हेकारा हेक बानायनो हागोन बेनिखायनो नोंथांमोना बेनि खाथियाव सांग्रांथि जाबानो जाबाय लोगोसे नोंथांमोना हेकारनिफ्राय माबायदि बासायगोन बेनि सायावबो नोंथांमोनजों सावरायगोन स्टेट बैंक अफ इन्डियानि टुइटार पेजाव बेनि सायाव होखानाय दं नोंथाङा माबायदि हेकारनिफ्राय बासिनो हागोन नोंथाङा जेब्ला मेसेजखौ मोनो अब्ला मेसेजनि सायाव नोंथाङा जेबो URLनि सायाव जेबो क्लिक बानायबानो जाबाय नोंथाङा आरो क्लिक बानायालासिनो नोंथाङा थाबानो जाबाय लोगोसे नोंथांनि जेबो पार्सनेल डिटेल्स एबा नोंथांनि फट' सट' नोंथाङा जेबो बेयाव शेयार खालामाबो जाबाय लोगोसे नोंथाङा जुदि नोंथांनि बेबायदि मेसेज फैबा नोंथाङा खाथिनि पुलिस स्टेशनाव इनफरमेसन इमिडियेटलि खालामबानो जाबाय बेबायदि नोंथाङा बे मोनथामखौ जुदि गोसो लाखिबा अब्ला नोंथाङा बारग'नो हागोन नोंथांनि एकाउन्ट्स हेक जानायनिफ्राय अब्ला भिडिअखौ नायना माबायदि मोनखो जुदि मोजां मोनोबा लाइक खालाम शेयार खालाम आरो गोदानै बायदि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लोगोसे खाथिनि बेल आइकनाव बुनानै नोंथाङा अल अपसनखौ सिलेक्ट खालामना दोनबानो जाबाय अब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोननाय मिजिंजों दिनै एसेनो नोंथांनि सेरनिफ्राय बाय